गिबियावनो नोंथांमोननो आं मोनसे भिडिअखौ फार्स्टआवनो होग्रोनाय जासिगोन आरो बिनि मोखांखौ देखायनानै नङा बिनि बडिखौ देखायगोन आरो भइसखौ होगासिनो दा गिबियावनो गासैखौबो आं चेनेलाव फिन खेब बरायहरबाय नैबे भिडिअखौ नोंथांमोना गिबियावनो नायलांदो ओमफ्राय आं बुङाखै नैबे भिडिअखौ ओमफ्राय जायबो बुंदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय कमेन्ट खालामहरदो आरोना आङो मोननैसो भिडिअ बुंनो सानदों ओमफ्राय नैबे भिडिअखौ गिबियावनो फार्स्टआवनो नायलांग्रोदो रायजोफोर दिनै जावलायगोन जाहैबाय गेमस्रि दैमारि गेमस्रि आब'खौ जावनाय जासिगोन दिनै मोनथिबाय नोंथांमोना कमेन्ट खालाम ओइ सोर सोर गेमस्रिखौ मोजां मोनो आरो सोर सोर गेमस्रिनि हेटार्सफोर मोनथिबाय आंथ' एसेबो मोजां मोना बांद्राय अभार स्मार्ट देखायनो नागिरो बेबो मोनथिबाय बहुत माने गावखौनो बहुत माने भिआइपि लाइनाव लांनो नागिरो गावखौनो मोनथिबाय बिराद माने बहुत स्टाइल देखायो नोंथांमोना सानो नामा जे गेमस्रि दैमारिया बहुत माने भिआइपि होननानै सानो नामा नङा जिबनावबो दासान भिआइपिसो जोंबो देखायनो हायो मबाइलावहाय भिआइपिखौ खिन्थु जों देखाया बिसोरबायदि देखाया जोङो मोनथिबाय नोङो बियो गेमस्रि दैमारिया बेसे मोनो ओइ गावनि प्रडाक्सनाव गेमस्रि दैमारि चेनेलावहाय बेसे मोनो हा बै फाग्ला बे गावनि हौवा गदायखौ लानानैसो दुगाबे मोनथिबाय बे सोर फाग्ला बैयो हिन्जाव गोनांखा सोर दंमोनलाय सासे बिनिया माबा हौवा गदाय ना मा गदाय होनदों बियो हौवा गदाय नामा बियो लावदुम ना मादुम होनदों बियो हौवा गदाया फाग्ला बेबोथ' बिराद माने बेखौ लानानै बहुत गोरा देखायनो नागिरो जोंना गेमस्रि आब'आहाय खिन्थु खामानि गैया बेसेबां मा देखायनो नैहाय गणेशगुरियाव नुयो डाउन टाउनाव नुयो माब्लाबा लावदुमा फाग्ला बियो गावनि माबाखौनो मा होनो ओइ फर्चुनारनि मा होनो बियो इन्सुरेन्सखौनो फाग्ला बियो रिनिउ खालामनानै लानो हाया आरो बेलाय मा देखायो बेलाय मिथिबाय ओइ लावदुमनि फर्चुनार इन्सुरेन्स नायलाय रिनिउ दं नामा फाग्ला बिदिखौ बिराद देखायनो नागिरो मिथिबाय गेमस्रि सोर ब्रादारा बुंदो नोंथांमोना भइसआव सोरबा हमनो हागोन जानांगौ ओमफ्राय जेबो बुंनो माबा गैया नाथाय आं मोननैसो बुंगोन स' गेमस्रिया जिहेतु इउटुबाव इनकाम खालामबाय दोङो थिगानो खालामो इउटुब इनकामा ओमफ्राय बिनाथ' मोनथामसो चेनेल दोङो मोननै ना मोनथाम चेनेल दोङो इनकामा जायो बेनिफ्राय लेभेलनि बाथ्रा बुंदो आरोना ब्रादारा बेनिफ्राय लावदुमनि बागै बाथ्रा बुंदो जिहेतु लावदुमखौ माने हिन्जाव थाखानायखौ माने गोसो थोनानै बरबाद खालामदों होननानै बेबायदि बाथ्राया ओंखारलांदो बेनिफ्राय नोंथांमोना मा कमेन्ट खालामो बुंहर आं रावनिथिबो जानानै भिडिअ बानायनो गोसो गैया बेनिफ्राय सासे मानसिया बे भिडिअखौ हरनायखायसो आं माव मोन्दोंबा बे मानसिया ओमफ्राय आं वाट्सएप ग्रुपाव हरनायखायसो आं भिडिअखौ होनाय जाबाय आरोना होनायखाय बेनिफ्राय राव गाज्रि मोनलायनाङा आंथ' रावनिबो जानानै बुंनो गोसो गैया नाथाय मा बुंनो आरोना जिहेतु मानसिया मोजां खामानि मावगोन अब्ला मोजां बुंगोन ओमफ्राय गाज्रि खामानि मावनायखौ नुबा मानसिया गाज्रिखौनो बुङो बिब्दिबो नङा नाथाय सोरबा मोजां मावनायखौ गाज्रि बुङो ओमफ्राय गाज्रि मावनायखौसो मोजां बुङो बेबायदिबो बाथ्राया थायो स' दा गेमस्रिखौथ' गासिबो सिनायखायो बिथाङा एक्ट्रेस आरो इउटुबारबो स' बिथाङा जिहेतु गारि लादो मेहनत खालामदो फैसा थाखा स' गावनि खस्थ'जोंसो एबा गावनि गावनि माइन्डजोंसो माने खामायनाय बायदि जादों आरोना जिहेतु रावनिबोफ्राय जेबो सिखाव एबा बेफोरबायदि खावनानै लाबोनाय फैसा नङा खस्थ'जोंसो एबा दुबाइ माबा माबि गिदिंनानै फैसा लाबोनाय बेफोरबो खस्थ' जायो आरोना इउटुबावबो ओरैनो गानो हाया मानसिफोरा ओरैनो फैसा मोनो सानो खस्थ'नि गेजेरावसो फैसाखौ मोनो स' पार्सनेल लाइफआ गेमस्रिनि थायो रावबो बुंनांगौ गोनांथि गैया बेनिफ्राय ब्रादारनियाबो एसे 50% मोजां ओमफ्राय गेमस्रिनियाबो 50% मोजां बायदि आं रावनिथिंबो जानानै बुङाखै बिदिनो आरोना मानसिया माबा मोनसे मोजां खामानि मावबा मेगन देरो बेनिफ्राय जों बर' हारिफ्रा बांसिन मेगन देरो आरोना माने सोरनिबा खामानियाव सोरबा मोजां खामानियाव आखायाव मोनबा माने बेखौ मेगन देरो बिसोर ओरैबायदि होननानै बेनिफ्राय मोनसे दाय मोनबानो मोनसे फिसा माबा मोनसे मोनबानो बिराद गोदोराव दायनिगिरि होननानै माने फोसावो आरोना स' बेनोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना गेमस्रिनि सोरबाफोर मोजां मोननाय दंबा कमेन्टआव फोरमाय आरो हेटार्सबाबो कमेन्टआव फोरमायहर आरोना आं नोंसोरनि कमेन्टखौ नायगोन थ' नोंथांमोना मा कमेन्ट हरबानो जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानांगौ लोगोफोर
दिननि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरो आङो सला खुनानै भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर गाज्रि साननांला मानोना आङो एकदम गरम दोनो माने सलाखौ गाननो हायासै आरोना ओंखाम जानो नागिरखानोसै नै बायला जिला न'आवनो माने देखायलायबाय आरोना माने मा बुंनो उपाय गैया गोरिब मानसि नालाय ना देखायखानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर माने बाथ्राया नंगौना नङा ब्रादार बुंनाया ओमफ्राय सोरनिया राइट सोरनिया रं बेबायदि आरोना माने आंनि जों बुङा बांद्राय बुङा आङो माने जों बुंबा गाज्रि मोननाय जायो ना बेखौ बुंबाबो बेखौ गाज्रि मोननाय जायो बेनिखायनो आङो मोनसेल' बाथ्रा भिडिअआव बुंबोगासिनो दङ मानोना निजे खामायनायखौ निजे खामायना जानायखौ माने रावबो माने बुजि मोना आरोना माने सोरबा माबा मोनसे खस्थ'जों खामायो सोरबा नों हायो नों जा बे हायो बिजा आरोना माने एकदम मेगन देरलायनाङा मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया माथो आरोना बिनि थाखायनो अनलायना जानांगौ गासिबो बिदि आरो नांलाय खमलाय खालामबाय थाबा मा जानांगौना बेनो आरोना बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर आं बांद्राय बुङा आरोना आं गोबां भिडिअ'नो बुंबोगासिनो दोङो आं रावनिबो हेंथायै भिडिअ बानायाखै सोरबा माबा मोनसे आंखौ कमेन्टआव बुंहरबाबोथ' आङो जेबो बुङा आं मोनसे कमेन्टनि भिडिअ लाबोदोंमोन नाथाय आं बेखौबो जेबो रिप्लाय होआखै आरोना माने बेनिखायनो बुङो जोङो माबा मोनसे खामानियाव माबा मोनसे सोरबा मावोबा मेगन देरनाया थाखायो बेनिखायनो बेनिफ्राय गोजान बुंबाबो नों गोजान थाबानो रावबो जेबो खालामनो बाया माबानो बाया आरोना गावनो गाव बुंनायखौ गारनो गोनां जायो बेनिखायनो बेबायदि बुंनाय जायो आरोना स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गस्ला खुना भिडिअ बानायनाय जाबाय गाज्रि मोननांला गरम बोथोर नालाय ना ओमफ्राय नेक्स्ट आपडेटफोराव लोगो मोनगोन लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आङो गोरिब न'नो नालाय ना बुंनो बेनिफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ स' माच दायो फाइनालि लोगोफोर आं ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय दुगैनोसै आरोना गरमथार एकदम खामथामसो जाबाय दुगैया बालायलाङोना बोरायबाय दुगैनो बालायलाङो आरोना नोंथांमोना ओमफ्राय आं भिडिअखौ नियन फोजोबनाय जाबाय लोगोफोर थ' थेंक इउ स' माच नोंथांमोना गासिबो आंनि भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय